दिपेन बर' आरो प्रमद बर' नोंथांमोन सानैखौ दिखियाजुलिनि रायजो राजाफ्रा जमनानै दंखासै आरोना। मानि थाखाय जमनानै दङ होननानै बुङोब्ला प्रमद बर' नोंथाङा जेब्ला पलिटिकेल केरियाराव नोंथाङा जेब्ला आगान होजेनो अब्ला नोंथांखौ अशक सिंहाला फाइनेन्स खालामदों। दिखियाजुलि समस्तिनि मन्त्रि अशक सिंहाला गोबां कौटि कौटि रां आरो गारि हरनानै नोंथांखौ फाइनेन्स खालामदों। हेल' लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो गोदान भिडिअ आंनि गोसो गोरबोजों बरायबाय। लोगोफोर, नोंथांमोना थाम्बनेल टाइटेलाव बेजों लोगोसे ससे इन्ट्र' भिडिअ नुनानै मिथिखाबाय जानांगौ बे भिडिअखौ आं मानि सायाव बानायदों नङा होमब्ला। माने नोंथांमोना नैबे भिडिअखौ फार्स्ट अफ अल नायनानै लाग्रो, बिनि उनावहाय नोंथांमोननि गेजेराव फोरमायनो बुंनो थांगासिनो जे जोंनि दिखियाजुलि हालामनि अबस्थाफ्रा माबायदि, मा जानानै दङ, मा सोर सलायदों नङा होमबा। दिपेन बर' आरो प्रमद बर' नोंथांमोन सानैखौ दिखियाजुलिनि रायजो राजाफ्रा जमनानै दंखासै आरोना। मानि थाखाय जमनानै दङ होननानै बुङोब्ला प्रमद बर' नोंथाङा जेब्ला पलिटिकेल केरियाराव नोंथाङा जेब्ला आगान होजेनो अब्ला नोंथांखौ अशक सिंहाला फाइनेन्स खालामदों। दिखियाजुलि समस्तिनि मन्त्रि अशक सिंहाला गोबां कौटि कौटि रां आरो गारि हरनानै नोंथांखौ फाइनेन्स खालामदों। थिग बेबायदिनो दायो दिपेन बर' नोंथांखौबो अशक सिंहाला फाइनेन्स खालामदों। दा बे खोथाया गोबां बर' रायजो राजानि गेजेरावहाय गोसारबाय। नोंथांमोन सानैखौ फाइनेन्स खालामैनो दिनै जोंनि दिखियाजुलि समस्तियावहाय बर'फोरनो माइ गाब गरसेबो दिनै अशक सिंहाला होलिया। नोंथांमोनानो जुदि कौटि कौटि रां जुदि लानानै थांखायोबा, नोंथांमोनखौनो जुदि कौटि कौटि रां जुदि फाइनेन्स खालामखानांगौ गोनां जानानै फैयोब्ला जोंनि बर' रायजो राजानोलाय माथो होबावनो, नंगौना नङा। दिनै जोङो नुनो मोन्दों गुबुन हारिनो दिनै 2 किल'मिटार 3 किल'मिटारजों नांजाबनो मडेल स्कुलफोर लुनानै होदों। नाथाय जोंनि बर'फोरनो 15-20 किल'मिटार गोजानाव दिनै साइकेलजों हान्थिनानै उन्दै उन्दै हिनजावसा गथ'फ्रा, उन्दै उन्दै हौवासा फंबाय बिनानावमोना दिनै साइकेल सलायनानै दिनै फरायसालियाव थांनांगौ गोनां जादों। दिनै बन खैला फाननानै जानाय, हाजिरा खामला मावनानै जानाय बर' बिमा बिफाफ्रा दिनै साइकेल गोदान होनो हायाखै। दिनै साइकेल गैयाब्ला स्कुलाव थांनो हाया। दिनै साइकेल गैयिनि थाखाय हाजार हाजार बर' लाइमोनफ्रा दिनै स्कुल गारनांगौ गोनां जानानै फैदों। दिनै नोंथांमोना जुदि दिखियाजुलि समस्तिनि अशक सिंहालखौ जुदि फाइनेन्स खालामहोबाय थायामोनब्ला अब्लाना बै फंबाय बिनानावमोना स्कुलफोरखौ एसेब्लाबो मोनगौमोन जोङो आसा खालामदों। जायनि जाहोनावहाय दिनै नोंथांमोना बेबायदि फाइनेन्स खालामहोनो दिनै जोंनि बर' रायजो राजानि मोननांगौ मोन्थायफोरखौ नोंथांमोना हजम खालामगासिनो दं। बेफोर खोथाफोरखौ जोंनि दिखियाजुलि समस्तिनि बर' रायजो राजाफ्रा मिथिजोब्बाय। दा बे खोथाखौ आंथ' पलिटिकेलजों आंहा जेबो लोब्बा गैया, बेखौ आङो बुंफोरनानै होदों बे नङा। नोंथांमोननि जिथु UPPLनि माखासे गोदानै दाजाफैनाय सनितपुर जिल्लानि UPPL दोलोनि नेताफ्रानो दिनै गावस्रालायबाय। दिनै सोरबाया मबाइल सुइच अफ खालामनानै खारखोमानांगौ गोनां जानानै फैबाय। दिनै सोरबाया दिनै मोदै फुगारनांगौ गोनां जानानै फैबाय। मानो? दिनै नोंथांमोना दिखियाजुलिनि नायल' जाल' सासेल' मान गोनां जोंहा एल'गुदि कलेजनि प्रफेसार, बिथांखौ नोंथांमोना अशक सिंहालखौ सिगिनो थाखाय दिपेन बर'नो अशक सिंहाला फाइनेन्स खालामाब्ला दिखियाजुलि समस्तियावहाय बर' केन्डिडेट फसंनानै बर'फोरनि भटखौ अशक सिंहाल नोंथांनो जोङो मोनहोनाय नङा होननानै नोंथांमोना सिगिनानै दिनै महरा खालामनानै सासे प्रिन्सिपालखौ, सासे मानगोनां सुबुंखौ दिनै नोंथांमोना थगायबाय। थगायनानै नोंथांमोना दिनै अशक सिंहाला दिपेन बर'खौ फाइनेन्स खालामसिगोन होननायजों लोगोसे बिथांखौ नोंथांमोना नमिनेसन फाइल खालामनो खाबु होआखिसै। दा बेजों लोगोसे बिथां हारसिङाल' लासिंसिं जादों बे नङा, सारा सनितपुर जिल्लानि नोंथांमोननि लिडार्स, नेताफ्रानो दिनै लाजिनांनांगौ गोनां जानानै फैबाय। UPPLनि साफ्रोमबो दैदेनगिरि सनितपुर जिल्लानि गासिबो लासिंसिं जाफाबाय। दिनै नोंथांमोना पकेटाव हजम खालामबाय। सनितपुर जिल्लानि जिथु दिखियाजुलि हादाननि जिथु बर' रायजो राजानि जि थैफोरखौ नोंथांमोना सोबनाय बायदि मोननांगौ मोन्थायफोरखौ नोंथांमोना सिगां बेंसनानै रायजो राजानि सुबिदाफोरखौ दिनै बोख्ल'नानै लानानै थांबाय। जोबोद दुखुनांथाव बेफोर बाथ्राफोरखौ गासै दिखियाजुलिनि रायजो राजाफ्रा मिन्थिजोब्बाय। बेनिफ्राय आरो दुखुनांथावसिन बाथ्रा दंबावो होननानै
आङो सानलिया आरोना नोंथांमोनखौनो जुदि खौथि खौथि जुदि फाइनान्स खालामखानांगौब्ला अशोक सिंहाला दिनै जोंनि बर' रायजो राजानो दिनै मा मावनानै होबावगोन आरो सानैसो आङो बिजेपिनि जिथु सामसाफोर थाम्फै होग्राफोरखौ आङो बुंनो सानदों नोंथांमोना माखासे भिथोरिया खोथाफोरखौ बुजिया सोमजिया सोरनिबा निर्देगाव सोरनिबा बुंनाय रावाव दिनै थाइसे थाइनै फैसा मोनजानानै नोंथांमोना दिनै खिथु खिथु खारफानानै अशोक सिंहालनो केम्पेनिं खालामनायनिफ्राय गोजानाव थानो नांगौ मानो होननानै बुङोब्ला दिनैनि दिनाव नोंथांमोना बर' रायजो राजाखौ बुरखायनानै गोदै गोदै राव बुंनानै अशोक सिंहालनो भटखौ थुहोगोन नाथाय फैबाय थानाय समावहाय आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोनखौ दिखियाजुलि समस्तिनि रायजो राजाफोरखौ गाबा मोखां खालामगोन जायनि जाहोनाव दिनै दिपेन बर' आरो प्रमद बर' बिथांमोन सानैखौनो जुदि खौथि खौथि रां गारनानै जुदि फाइनान्स खालामखानांगौब्ला अब्ला जों रायजो राजानो जेबो मावनाय नङा फंबायफोर मिथिबाय बिजेपिनि जानानै जायफ्रा केम्पेनिं खालामबाय थादों नोंथांमोना गोख्रोङै अशोक सिंहालखौ हम जाहाथे दिपेन बर' प्रमद बर'नो इलेक्सन गेलेनो फैसा हरनायखौ जोंनि दिखियाजुलिनि रायजो राजाफोरनो बर' रायजो राजाफोरनो जौगाथायनि खामानिखौ मावनानै होनांगौ होननानै नोंथांमोना हम अब्लासो नोंथांमोना रायजो राजानि अनसायनायखौ मोनगोन बेखिनियानो बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना नुबाय नङा होमबा नैबे जोंहा बिथांखौथ' गोबाङा सिनायो गोबाङा सिनायाबो जानांगौ नङा होमबा बिथाङा माने थांनाय समावहाय गोलाव सम आफादाव NDFB-आवहाय थानाय मानसि बा NDFB-नि बर' हारिनि थाखाय खामानि मावनाय मानसि दै ओमफ्रायहाय आं बिथांनि नामफोरखौ लाथ'ला माने जोंनि माबायावहाय दिखियाजुलि सनितपुर बाथासपुर नङा होमबा दिखियाजुलि बाथासपुर एरियायावहाय जोंहा नैबे बिथां बुंनाय बायदिब्ला माने प्रमद बर' सार दिपेन बर' सार बिथांमोनहा अशोक सिंघाल MLA मन्त्रि नङा होमबा बिथांनिफ्राय जोंनि दिखियाजुलि एरियानि खौथि थाखाखौ बिथांमोनहा माने खौथि थाखा अशोक सिंघाल MLA निफ्राय दाबिनानै बा बिनानै लाङै जाहैजोब्बाय जाहैदों नङा होमबा बाथ्राया सैथोब्ला साननो गोनां आरो बिथाङा बुंबावदों बर' रायजो राजाफ्रा दिपेन बर' सारखौ आरो प्रमद बर' सारखौ होसोनो जमनानै दङ बाथ्राया नंगौबा होसोजानांगोनबो बिसोरो जोंनि जायगायाव फैयोब्ला आं बेखौसो नुहुरदों आरोखि लोगोफोर खोब दिनैनि दिनाव जोबोद दुखुनांथावलै लोगोफोर मिथिबायना जोंनि दिखियाजुलि बाथासपुर एरियाया जोंनि बर' गामिया गैयाब्लाबो 80,000नि बांसिन बर' न'खर दङ जोंनि दिखियाजुलियाव ओमफ्राय जोंनि बर' दिखियाजुलि एरियानि गामिफ्रि ओनसोलनि लामाफ्रा ओरैबायदि गाज्रि गथ' उन्दै गथ'फ्रा हिनजावसा हौवासाफ्रा स्कुल कलेज थांनो लामा सामा ओरैबायदि गाज्रि मथा मथि दा बुंसै आरोखि दिनैनि थारिखाव सासे MLA दं दिखियाजुलि एरियानि दिनैनि थारिखावहाय जोंहा BPF-निफ्रायबो UPPL-निफ्रायबो रावबो MLA गैया जोंनि दिखियाजुलि एरियायाव होमबा जोबोद दुखुनांथाव 80,000 प्लास बारा दिनैनि थारिखाव अशोक सिंघालआ भट लागासिनो ओमफ्रायहाय जोंनि बर' रायजोनि थाखाय बर' हारिनि थाखाय जेबो मोनसेबो खामानि मावाखै जोंनो थागिबि आं जे दिनैनि दिनाव जोबोद दुखु मोनदों आं खोनानो मोनदोंमोन जे UPPL-निफ्राय सासे MLA ओंखारदों आरो बेजों लोगोसे BPF-निफ्राय सासे MLA ओंखारदों जानो MLA माने नमिनेसन होनो होननानै आं जोबोद गोजोननाय मोनदोंमोन जेन जोंनि बर'निफ्रायबो सासे MLA ओंखारसिगोन UPPL-आनो जा BPF-आनो जा ओंखारबा मोजां जागौमोन होनना सानदों नाथाय दिनैनि दिनावहाय टिकेट मोनाखै होननानैबो खोनानो मोनदों आरो सोरबा बायदि MLA दारायनो ओंखारनायानो मबाइल सुइच अफ खालामनानै खारनानै दङ होननानैबो मिथिनो मोनदों खोब दुखुनांथाव दिनै 80,000 जन प्लास न'खरफोरा दिनैनि थारिखाव भटखौ सोरनो होगोन BJP-ल' जानानै दङ जोंनि दिखियाजुलियाव अब्ला बे BJP-नो मालाय जाथिनो गुबुन जाथिनो अशोक सिंघालनो होबावदो अब्ला जोंनि बर'नि लिडारफ्रा मा सानखो दिनैनि थारिखाव जेबो गैया जोंनि दिखियाजुलि एरियायाव ओरैबायदि माने गामि फुराना जाजोब्बाय खोनानायाव साहा गोदान थांनानै नायलाय बारि बागान गय बागान ग्रोम न' बां एकदम ग्रोम खिन्थु लामा सामाया ओरैबायदि लेथ्रा माने दा बुंसै आरोखि
MLA MP ओरैनो दिनैनि थारिखाव गुबुन जाथिया भट लागासिनो ओमफ्राय बर'नि थाखाय जेबो मोनसेबो आसुर गावगासिबो खामानि मावखायाखै मावस्टे होनखायो आङो ओमफ्रायहाय गुबुन जाथिनो गावनि एरियानि गावनि खाथि खाथि गावसिनि गोसोम मानसिफोरनो ओरैबायदि सुबिदा दा बुंसै जोंनो कारेन्टफोरबो गैबावा बिसोरबायदि मानसिनो गावसिनि मानसिफोरनो ओरैबायदि सुबिदा कारेन्टनो मानो एभ्रिथिंलै अब्ला जों दिनैनि थारिखाव दुखु मोनखागोन आरो खोनानो मोनदों नंगौना नङा बाथ्राया प्रमद बर' सार दिपेन बर' सार खौथि खौथि अशक सिंगालनिफ्राय फैसा लाना थाङो जोंनि दिखियाजुलि बर'फोरनि नामाव ओमफ्राय दिनैनि दिनाव दिपेन बर' सारजों प्रमद बर' सारजोंनो थाखाखौ लांखाबायबा बर'फोरनिया अब्ला जोंनि दिखियाजुलि थागिबि बर'फ्रा बहा मोजां लामा मोनबावनो बहा अबेबा दालां मोनबावनो अखा हाबा दैज्लां बोथोरबा स्कुल थांनो ओरैबायदि खस्थ' जायो मोनसे सफाय होननाय दै दङ बे दैया ओरैबायदि माने दुर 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 लैहोर लैहोर दै एरखायो आरोखि ओमफ्राय गथ'फ्रा थादो स्कुल थांनो मोना मानो मोना बिदि जानानै होयो बेखायनो जोबोद दुखु नांदों जे बेबायदि नंमारगौब्ला दिपेन बर' सार प्रमद बर' सार फाक्का 100% होसोजागोन जोंनि दिखियाजुलिनिफ्राय एकदम खाथांखा आरोखि ओमफ्राय दिनैनि दिनाव बैसोरनो लांखादोंब्ला अशक सिंगाला दिनैनि थारिखआव जोंनि बर'फोरनि थाखाय मा मोजां खामानि मावबावनो बबाव लामा सामा हैबावनो बेलाय थांनोलाय बेबायदि जादों आरोखि नंगौब्ला अब्ला लोगोफोर बे भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ हाजासे शेयार खालामना हो थेंक इउ सो माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल बाय बाय